दाखालि थांनाय समाव जोङो सेरफांगुरि आरो रामफलबिल ओनसोलनि इन्टेलेक्सुयेल बिथांमोनखौ लानानै जोङो बेवहाय मेल खुंखांबाय। नुनो मोनदों बेवहायबो जोङो जे आसा खालामदोंमोन बेबायदि आसा खालामनायखौ जोङो बेहाय आसाखौ जोङो साक्सेस जानाय मोन्दों। आरो बेजों लोगोसेयैनो दिनैहाय दतमा समस्तियाव जोङो बे ओनसोलनि इन्टेलेक्सुयेलफोर गारजेन बिथांमोन बिभिन्न समाजफोरनि बिथांमोनखौ लानानै दिनै जों बेवहाय मेल खुंदों। जों जेरैबायदि उद्देश्य जेरैबायदि थांखि लानानै जोङो बे मेलखौ आयोजन खालामनाय जादों बेवहाय जोङो 100% जोङो साक्सेस होननानै जोङो साननानै लादों। आरो फैबाय थागोन समाव जों दतमा समस्ति हिसाबै बे ओनसोलनि बिभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिफ्रा बिभिन्न धर्मावलम्बी मानसिफ्रा बे ओनसोलनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफ्रा बे ओनसोलनि बा बिपिएफ राजनिति दोलोनि केन्डिडेट बा बिजाथिखौ बा बेवहाय आंनो गेलेगोन हिसाबै आंखौ बेवहाय रायजो राजाफ्रा अनसायगोन आरो देरहानायाव मदद खालामगोन होननानै आङो रोखा बुंनो हायो। नोंथांनि बे बियाबावनो बिजेपिनि जाय केन्डिडेटनि आसायाव दिनै गिदिंबाय थादों बिथाङा बुंबाय दतमाया बिपिएफनि आखायाव गैला, गासैबो रायजोआ बिजेपिजों फैगासिनो दङ। बेबायदि मोनसे समाजारि जों नुबाय मोननाय जायो। दा बेसेबां सैथो बे बाथ्राया? थ' बिथाङा हयथ' बे खोथाखौ गावखौ सासे धोन गोनां बा सम्पति गोनां बेक्ति हिसाबै हयथ' बे साननो हागौ गावनि थाखानाय जे थाखा फैसा बेजों हयथ' बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ बा रायजो राजानि बिबेकखौ आबेगखौ बायनानै बिजेपि मुखि खालामनो हागोन हयथ' बिथाङा आसा खालामदों। बे आसा खालामोबा बे निराशा जों आसा खालामदों। जों बुजिगौ बे दतमा ओनसोलनि गारजेन बिथांमोना जातीय संगठनजों बा चेतना थानाय मानसिफोरा बेवहाय दङ। गोदोनिफ्रायनो जे एबसु आन्दलनजों जड़ित थानाय समाजखौ बोखांनायाव जड़ित थानाय गोबां बिबांनि बे ओनसोलाव बा दतमा समस्ति हिसाबै बिथांमोना जोंखौ उपदेश होबोगासिनो दं। बिथांमोना जोंखौ दैदेनबोगासिनो दं, दिथा होगासिनो दं। आं आसा खालामो, जों सानो बा जों सिन्था खालामदों बे ओनसोलनि रायजो राजाखौ नेसनेल पार्टिया बा बिजेपि राजनिति दोलोआ जे लांनानै गावसिनि पक्षआव लांनानै जे गावसोरखौ देरहासार खालामनायाव मदद होनो हागोन आं बेखौ मालाबाबो फोथाया। बिथाङा बेखौ आसा खालामदोंबा बे बिथांनि बाथ्रा। खिन्थु जों 100% बुंगोन बे ओनसोलनि बिभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिफ्रा आरो बेजों लोगोसे बेवहाय थानाय गोबां बिबांनि पार्सेन्टेज थानाय जों 28,000 जे बर' मानसिफोर दं बेवहाय बे बर' मानसिया निस्सय नेसनेल पार्टिखौ गोबानानै लानाय नङा। जों रिजनेल पार्टि हिसाबै बिपिएफ राजनिति दोलोखौ सायख'नानै लागोन बे 100% एकदम रोखा। नोंथांमोननि जिथु 90थि CWC मैया बाक्सा जिल्लानि गफुराव जालांबाय, बेहाय बिजेपि एसटि मोर्चानि सासे आफादगिरिया बिपिएफआव हाबफैबाय। बेयो मानि इसारा? दा बिथांखौ आङो गोरबोजों बिथांखौ बिपिएफ राजनिति दोलोनि जानानै आं बिथांखौ बरायगोन। बिथाङा जे खामना खालामनानै जे सिन्था खालामनानै बिपिएफ राजनिति दोलोआव बिथाङा जगदान जाफैदों। निस्सय बिथाङा राजनितिकआव गाव जेराव थादोंमोन बेवहाय खिन्थु गावनि भबिष्यतखौ हयथ' नुहुराखै। आरो बे ओनसोलनि बिटिसि ओनसोलनि भबिष्यतखौ हयथ' बिजेपि राजनिति दोलोजों थानानै उन्नत खालामनो हागोन बा जौगालांहोनो हागोन बा राजनिति बाबै बिटिसि ओनसोलाव बेवहाय जे इस्टाब्लिश खालामनो हागोन बिथाङा हयथ' बेखौ सानाखै। ओंखायनो रिजनेल राजनिति पार्टिजों बिथाङा गोरोबफैफिननानै बे ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफोरनि जौगाखांनायनि खामानि मावनो सुबिदाखौ लाफैदों। बेखौ आङो लाफैदों जानो हागौ। आं गोख्रोङै बिथांखौ बरायदों। फैबाय थागोन समाव बिथाङाबो सासे बे ओनसोलनि बा बिटिसि ओनसोलनि सासे जोंनि बिपिएफ राजनिति दोलोनि दैदेनगिरि हिसाबै बिथाङाबो हयथ' बे रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावनो सुबिदा मोनगोन बा लागोन बेखौ आङो मिजिंथिदों।